कुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै आलायारन बर' सावथुनखौ डिसेम्बर दाननि 9 खालाराव खोला बिजनि दख'रा एबसु लोगोसे उदरभा गुदि बर' थुनलाइ आफादा दिन्थिफुंनो आखायाव लादों। बर'नि गिबि आलायारन आबुं बर' सावथुन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। फैगौ 9 डिसेम्बरनि मोनाबिलियाव दिन्थिफुंगोन आलायारन बर'नि गिबिसिन आबुं सावथुनखौ। मानि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। टुरिं सिनेमा श'खौ दिन्थिफुंगोन बाक्सा जिल्लानि उदरभानि खौसेथि फोथाराव। जायफोर आलायारन सावथुनखौ नायनो नागिरदोंब्ला टिकेट होनाया सोलिगासिनो दं। टिकेटनि बेसेना 100 रांल'। नैबे 9365110713 आरो 9957885151 जानबुं नम्बरनि गेजेरजों बुकिं खालामनो हागोन होननानै फोरमायदों। बेखायनो ओनसोलनि गासै बर' हारिखौ बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारिया। मोनसे फोरमायनो नागिरदों माने खोला बिजनि दख'रा फरायसा आफाद आरो लोगोसेनो उदरभा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुन दा बेखौ फैगौ नैबे दाननिनो 18 खालाराव अर्थात डिसेम्बर दाननि 18 खालाराव सानसेनि हाबाफारिजों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। दा बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बे बर'नि गिबि आलायारन सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनायजों लोगोसे खोला बिजनि दख'रा फरायसा आफाद आरो लोगोसेनो उदरभा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि माने बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होफैनो थाखाय आं ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। आरो बे हाबाफारियाव अर्थात बे टुरिं दिन्थिनाय हाबाफारिनि थाखाय दिनैनिफ्रायनो जि टिकेट होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा जोङो बे टिकेटखौ जोङो बांद्राय खालामनाय जायाखै रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय। आरो बे मोनसे बर'नि गिबि माने सावथुन जाय सावथुना दिनै बेसेबांबा गोबाव माने गोमानानै दङमोन। दा बेखौ दिनैहाय जोङो नुफिननायनि लामायाव दङ। दा बेनिखायनो रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो जोङो नायनो थाखाय खावलायगोन। दा बेयो जोंनि गिबि सावथुन। दा बेखौ जोङो नायनाया जोंनि दरखार। आरो बेयाव मानि थाखाय दिनैहाय बे एसेबां गोबाव बहा गोमानानै दङमोन दा बेखौ जोङो नायनायनि गेजेरजों आरो बेयाव बर' समाजनि मा सावगारि बेरखांदों बेखौ जोङो नायनायनि दरखार दङ। बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ फैबाय थानाय 18 डिसेम्बर खालाराव मोनाबिलियाव दिन्थिफुंनायनि हाबाफारि लादों। बेयाव जाहाथे लैहोर लैहोर बयबो 100 रांनि टिकेट लानायजों लोगोसे जोंनि टुरिं दिन्थिनाय हाबाफारिखौबो जाफुंसार खालामफैगोन बेखौ आं मिजिंथिदों। दिन्थिफुंनाय जायगाया बबेयाव होनदों? दिन्थिफुंनाय जायगाया जाहैबाय उदरभा ओनसोलनिनो उदरभा खौसेथि फोथार अर्थात जाय जायगायाव 18थि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दङ। बे जायगायावनो बे दिन्थिनाय हाबाफारिखौ जों लागोन। दा बेयो जोंना जायगाया थिग जाखाबाय आरो कालाराबो थिग जाबाय। रायजो राजाफोरा जाहाथे फैनानै नायनायजों लोगोसे थुलुंगा होफैयो बेखौ मिजिंथिबाय। मोनाबिलिनि समाव बेसेबां रिंगासोआव दिन्थिफुंनाय जागोन? जोङो मोनाबिलिनि प्राय 6:30 रिंगा बा 7 रिंगानि गेजेरावनो जों दिन्थिनायनि बे हाबाफारिखौ लागोन। आरो दिनैनिफ्रायनो सोरबाफोर जुदि टिकेटखौ नांगौब्ला जोंनि आरसिनि सोद्रोमा बिथांमोननिफ्राय टिकेटखौ लानो हागोन। जोंहा टिकेट लानायनि थाखाय जोङो 3-4 मानसिखौ जोङो बेयाव बिबान होनानै दोननाय जादों। अनसुमै बसुमतारी, मनज मोसाहारि, रहित बसुमतारी बिथांमोननिफ्राय टिकेटखौ कन्टेक्टनि गेजेरजोंबाबो लानो हागोन बेखौ आं फोरमायबाय। जानबुं नाम्बार होनाय जागोन नामा बेयाव? जानबुं नाम्बार होनाय जागोन। जानबुं नाम्बारखौ आङो बुंनो थाखाय अनसुमै बसुमतारीखौ बुंनो थाखाय गुरै खावलायदों। जानबुं नाम्बार 9365110713 आरोबाव खनसे बुंबावदो 9365110713। बे जानबुं नम्बराव सोरबाफोर गोसो गुदुं
सोद्रोमाफोरा गाव गावनि टिकेटखौ बुकिं खालामनानै लाहरनो हागोन बेखौ गुरै खावलायनाय जाबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।